सोरबायदि थम थम सालायग्राया गाखोनानै ना अबबासो गारनानै गालांखो ना अबबासो लांखारनानै अबबासो फाथायहरखो खिन्थु बुंनो रोङा। ना न'खराव गथ'आ फिसाला सासेल'मोन, बैसोआ 14 बोसोरनि। हेल' गुड मर्निं बयनिसिमबो। आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय गिबियावनो जासिहरबाय। दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे इनफरमेसन बायदि भिडिअ मोनसे लाना फैदों। जाहाथे नोंथांमोना बे भिडिअखौहाय जोबजासे नाय, अब्ला नोंथांमोना बुजिगोन आङो मा बुंनो नागिरदों। आरो बियो मैया दाख्लैनि जानायनि घटना। जाहाथे बेफोरबायदि जाथाया जोंनि नैबे मिंमां ओनसोलावबो दाजाथों, नङा होमबा? आंबो माने गिबियावनो आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। सासे गथ'खौ उन्दैनिफ्राय फेदेरनानै 14 बोसोर 15 बोसोरसिम देरखांनायनि उनाव जुदि सोरबा सासेया जुदि लानानै जुदि खारलाङोब्ला बा सोरबाया जुदि किडनेप जुदि खालामोब्ला, बिमा हिसाबै बा बिफा हिसाबै बा न'खरनि गासैबो बाय बाहागि हिसाबै बिथांमोननि गोसोआव माबायदि मोनगोन? जाय जाजादों बेसो मिथिगोन, नङा होमबा? जायनाव न'खराव माबा मोनसे खैफोद जायो अब्ला बैसोरसो मिथियो, खिन्थु जायहा जाजायो बे मिथियो, खिन्थु गुबुना बिनि सायाव बारा एसेबां गुरुत्वबो लाया आरो सिरियासलिबो साना, आरो सोरबाया बेफोरनि सायाव बारा एसेबां इम्परटेन्ट होननानैबो साना। खिन्थु जायहा जाजादों खिन्थु बे मिथियो आरोखि बिथांनाव माबायदि नांदों आरो माबायदि जादों बिथाङासो मिथिगोन। खिन्थु बिथांनि गोसोआवसो दंसै, जाय जाजादों बिनि गोसोआवसो दंसै आरो बिथांनि गोसोआवसो थागोन। खिन्थु आंनि बुंनाया नैबेसो आरो, जाय गथ'खौ दिनैहाय स्कुलाव थांनायनिफ्राय बा थांलाय फैलायाथ' स्कुलाव उन्दैनिफ्रायनो थांलाय फैलाय खालामनानै दिनैहाय 14 बोसोर जाबाय। 14 बोसोरनि उनावहाय दिनैहाय जाय गथ'आ थांलाय फैलाय बे लामाजों खालामो बा सोरनिबा थमथमजोंनो थांलाय फैलाय खालामबाय थायो, नाथाय दिनै मैया दाख्लैनि गेजेरावहाय सोरनि बायदि थमथमाव गाखोखो, सोरबायदि थमथम सालायग्राया गाखोनानै ना अबबासो गारनानै गालांखो ना अबबासो लांखारनानै अबबासो फाथायहरखो खिन्थु बुंनो रोङा। ना बिथाङा जाय मानसि थमथम सालायग्रा बिथाङा बे गथ'नि सायाव खैसारसो साबाय दंखायोमोन नामाथाय, खिन्थु बेखौ बुंनो रोंला। खिन्थु जेला जाथाया जायो अब्लासो गासिबो सोमोनाङो आरोखि। बे जाथाया जाहैबाय जोंहा नारायणपुराव जादों मैया दाख्लैनि गेजेराव। न'खराव गथ'आ फिसाला सासेल'मोन, बैसोआ 14 बोसोरनि। खिन्थु स्कुलाव थांदोंमोन थमथमजोंहाय। खिन्थु बे गथ'नि थाखाय न'निफ्राय सानफ्रामबो बियो थमथमजोंनो थाङो, खिन्थु फैनायावबो थमथमजोंनो फैयो। खिन्थु बियो बिमा बिफायाबो थाङामोन आरो, माने जायगानि खाथिजोंनो गासिबो जयैनो थमथमाव गाखोनानै थाङोमोन फैयोमोन। खिन्थु जेला माने दाख्लैनि समावहाय फैनाय समावहाय एसे माने बियो बेलेग थमथमाव गाखोदोंनो, जेनेबा लोगोफ्रा थांनायनि उनावहाय आरो, जेनेबा लोगोफोरा बोरैबा गावस्रालायदोंनो, बे बेलायावहाय माने बिदिनो बेलेग थमथमाव गाखोफ्लांदोंनो आरो, बा गाखोदोंमोननो आरो। खिन्थु थमथमजों गाखोनायैनो मानसिया खिन्थु दिनैसिम गैया, न'आव गैया, खिन्थु नागिरबाय दं, खिन्थु दासिमबो मोनाखै। खिन्थु जायहा माने थमथम सालायनानै जाय गथ'खौ लांग्रा, खिन्थु बेयो आंनि नोजोराव आरो खिन्थु मोनसे खैसार साबाय दंखायोमोन खोमादां, गोबावनिफ्रायनो माने प्रि प्लेन लाबाय दंखायोमोन खोमादां आन्दासाव। बेनिखायनो बेफोरबायदि माने खालामनो हादों आरोखि। ओंखायनो आं भिडिअखौ बानायनायनि उद्देश्यआ नैबे आरो, जाहाथे बियो जाबाय लखिमपुर जिल्लानि नारायणपुरावहाय, खिन्थु जाहाथे गमामायैनो जोंनि नैबे मिंमां हालामावबो बा गगामुग एरियायावबो बेफोरबायदि जाथाय जागोन नामा, नङा होमबा? आरो जुदि जोंनि माखासे गार्जेनफोराबो गथ' गथायफोरनि सायाव बेसेबां माने गुरुत्व होयो थांफैनि बेलायाव लानानै, बा स्कुलाव लांलाय लाबोलायनि बेलायाव आरो। जोंनि माखासे मानसिफ्राबो बिदिनो, गथ'आ देरबाय, गथ'आ माने साइकेल सालायनो रोंबाय, साइकेल बायना होबाय, साइकेलजों थांलाय फैलाय खालामो। खिन्थु जोंनि गथ'फोरा बेसे गेदेर, बेसे बैसोनि, खिन्थु बिसोरो साइकेलखौ सालायनो रोंदों थिग, खिन्थु माबायदियै बिसोरो साइकेलखौ सालायनानै स्कुलाव थाङो आरो माबायदि साइकेलखौ सालायनानै बिसोरो स्कुलनिफ्राय न'सिम फैयो। जुदि जोङो गार्जेन हिसाबै साइकेल जुदि बायनानै होनो हादोंब्ला, बा जुदि जोङो साइकेलजोंनो जुदि थिनहरनो हादोंब्ला, खिन्थु बिथांमोनखौ जोङो नोजोर होनायाबो जोंनि दायथ'। मानो होनना बुङोब्ला साइकेलजों बिसोरो थांदों, सालायनानै थांदों थिगानो, खिन्थु बिसोरो माबायदि सालायना थाङो, फैनाय समाव बिसोर माबायदि सालायना फैयो, खिन्थु जोंनि माखासे गार्जेनफोरा बिनि सायाव नोजोर बोगोना बोआ, खिन्थु आं मिथिया।
खिन्थु आं सानो आरो खिन्थु आंनि बुंनायखौ सोरबाफ्रा गाज्रि मोननो हागौ बा सोरबाफ्रा माने बोरैबा माने नेगेटिभ साननो हागौ आरो ना खिन्थु आङो माने रावनिबो नेगेटिभ जाना बुङाखै आं सोरनिबा मेगन साना बुङाखै खिन्थु आं मोजांनि थाखायसो बुंदों जाय गथ'फोरा दिनैहाय 12, 13, 14 बोसोरनि गथ'फोर बिथांमोना खिन्थु साइकेलखौ सालायनो रोङो देरबायबो जोंनिबा बिराद देरबाय आरो खिन्थु आंनिबा बिथांमोना 12, 13, 14 बोसोर बैसोनि गथ'फोरा देराखै बिथांमोनहा दाबो बिराद गोरलैयावनो दङ मानो होनना बुंबा बिसोरो मा जागोन बिसोरनाव दासिमबो साननो हानाय गोहोआनो गैया खिन्थु थिगानो बिसोर साइकेलखौ सालायनो रोंदों खिन्थु साइकेलखौ बिसोरो माबायदि सालायो गेदा गेदि सालायना थांगोन ना सोरजोंबा स्कुलाव थांनाय समावहाय सालायलांनाय समावहाय सोरनिबा बाइकजोंहाय खाथिजोंनो एसे नांद्रिदलांदों नामा मा सोरजोंबा सौदावहां जाना थांदों नामा ना होमबा बिसोरो बिनि सायाव गिनाय दंना गैया आंनिबाथ' बिसोरो गिया जोंबाथ' गिगौमोन जेनेबा एसे सौदावहां जानानै थांबाय जुदि बे जाय मानसिया बाइक सालायग्रा बा गारि सालायग्रा जुदि गोसा जुदि सालायनाय मोनबाथ' ओइदिनखालि माने सौदावनानै बा माबा मोनसे जायो थेवबाबो बैसोर गथ'फोरा जेनेबा फरायसाफोरा जेनेबा गिनाय बिसिनाव दंना गैया जों बेखौबो साननांगौ लागा नंना नङा जेला माने जाथाया जायो अब्ला जों माने दुखु खालामब्ला बा मेगनाव मोदै बोहैनानै जों रौ रौ गाबबाल' जानाय नङा खिन्थु जायनि सिगां बा जाय जाथाय जायैनि सिगांनो जों सानखानांगोन नंगौना नङा आंनिफ्रायबा आरो जेनेबा आंनि फालनिफ्रायबा मानो होनना बुंब्ला माने जों गार्जेन हिसाबै जोङो मोनफ्रोमबो नोजोराव जोङो नायनांगोन आरोबा जों दायथ'बो लानांगोन आरोखि माबा मोनसे जुदि जायोब्ला सोरखौबाल' नों दुसिबा जानाय नङा आंनि गथ'आ बिदिखौनो नङा फ्राय मानसिखौ जों नुनो मोनो माखासे गार्जेनफोरखौहाय माबा मोनसे जुदि जाथाय जायोब्ला गावनि गथ'नि जानानैसो लोगो जायो खिन्थु सोरखौबासो नोङो बिराद दुसिगोन आरोखि खिन्थु गोरोन्थिया सोरनि बेखौबो जोंनि मानसिफ्रा बिनि सायाव बिजिरनो थाखाय खुनु समानो गैया खिन्थु आंनि गथ'आ माबा मोनसे जाबाय निस्सय बेनो माबा मोनसे खालामबाय खिन्थु गावनि गथ'आ जे माबायदि खालामदों ना गोरोन्थि खालामदों ना मा खालामदों बिनि सायाव नायनो बा बिजिरनो थाखाय समानो गैला आरोखि सोरखौबा जुदि चान्स मोनोबा हायोबाथ' बेखौ माबा मोनसे खालामगोनानो बा माबा मोनसे आख्रमनानै खालामगोन बेबायदि आरोखि आं नुनो मोनो आरोखि ओंखायनो आं बुंनाया बे आरो जाहाथे माने जोंनि गथ'फोरखौबो जों सासे गार्जेन हिसाबैहाय जों माने जोथोन लानाय बा नोजोर होनाया जोंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट जोंनि गथ'फ्रा माबायदियै स्कुलाव थाङो फैयो हसागे बिथांमोना साइकेलखौ सालायनो रोंमारदोंना रोंमाराखै आरो माबायदि मोजाङै थाङो ना मोजाङै थाङा नंना नङाना फ्राय मानसिफोरा जोंना बिनि सायाव नोजोर होगोन ना होआ आं मिथिया खिन्थु आं बुंदों आरोखि जाहाथे बे जाथाय जायैनि सिगां जों माने गासैबो सानखानानै लानाया गाहाम दा नैबे नारायणपुराव जानाय जाथाया बिथांमोना जुदि 13-14 बोसोरनि बैसोनि होनना बुंदों आरोना आं सोंनायावहाय जुदि बिथांमोनहा 13-14 बोसोर बैसोनि गथ'खौहाय सानफ्रामबो माने थमथमावहाय माने गावनो थाङो जेनेबा गावनो फैखायो आरो जेनेबा गार्जेनफ्रा थाङा दोनलाङा मानो होनना बुंबा नालाय 13-14 बोसोरनि बैसो जाबाय नालाय एसे देरबाय हारसिं थांनो फैनो हायो आरोखि खिन्थु थांबाय थायोबो फैबाय थायोबो खिन्थु ओइदिनखालि मा जाखो खाफाला गाज्रि ना सोरबायासो प्लेनिं खालामखादोंमोन बेखौथ' बुंनो हाला बेफोरबायदि गोमालायबाय खिन्थु दासिमबो गोमानानै दं आरोखि मोनाखै आरो बेबो जाहैबाय बिमा आरो बिफानि गेजेराव सासेल' फिसाज्लामोन दा बिथांमोनहासो मिथिसिगौ गोसोआव माबायदि मोनदों गोसोआव माबायदि सानदों दा आरोबाव नागिरना मोनगोन आरो बोरै नागिरगोन आरो बोरै मोनगोन दा बिथांमोननि न'खरनि आरो बिथांनि बिमा बिफाफ्रासो मिथिसिगोन आरोखि ओंखायनो आंनि बुंनाया नैबे आरो जाहाथे जोंनि थांनाय बोसोरावमोन नामाथाय ओरै गेरगामुखिना अबेखैबा दालाय स्कुलाव थांलायनानै अबेबा हाजोआवसो लांलायलायनानै बिस्कुट जाहोलायनानै हाजोआव साननै ना सानथाम दोनहैनानै उनाव लाबोफिनलायलायनाय बेफोरबायदि जाथाया जुदि गमामायैनो जोंनावबो जाया नङा लासै लासैनो माबा मोनसे जाबाय दं खिन्थु जोंनि माखासे मानसिफ्रासो बेफोरनि सायाव नोजोर होदोंना होआखैथाय आं मिथिया थेवब्लाबो जियानो जादोला जि जानानै थांबाय खिन्थु जोंनि नैबे गगामुग हालामनि सिङाव नैबे जोंनि मिमां एरियायावबो बेफोरबायदि जाथाय जागोन नामा आंहा बेयावसो एसे गिनाय दं आरोखि बेनिखायनो आङो भिडिअखौ बानायनाया नैबे जाहाथे सोरबाफ्रा जुदि मिथियाखैब्ला जेनेबा मिथिनानै गावनि गथ'फोरखौहाय एसे थाल लानाया गाहाम जाहाथे बेफोरबायदि जाथाया जोंनावबो जाहाथे जाया नङा होमबा आरो जोङो बेफोरनि सायाव एसे नोजोरबो बोनांगोन जोंनि जायगायावहाय माबायदि मानसिफोर थांलाय फैलाय खालामो माबायदि मानसिफोर फैयो नङा होमबा बेफोरखौबो जों नोजोर बोनांगोन आरोखि आरो मोनफ्रोमबो आंनि बेखौ खावलायनाय जेनेबा जायफ्रा जेनेबा गारि सालायो सोरनि गथ'आ बबे थमथमाव गाखोदों बेखौबो जोंनि माखासे बे सालायग्राफोराबो नोजोर बोनांगौ
जोंनि बेवहाय एदिनखालि माबे जायगानिफ्राय माबायदि मानसि माबायदि नाम्बारनिया जोंनि बे जायगायाव फैदोंमोन, अब्लासो जों माने बेफोरखौहाय हमलायनो हागोन आरोखि। खिन्थु जों गासिबो इउनिटि जानांगोन, खौसेथि जानांगोन, अब्लासो जों हमनो हागोन बा मोनगोन आरोखि। जुदि जों खौसेथि गैयाबाथ' माब्लाबाबो जाया। ओंखायनो आंनि लास्टआव बुंनाया बे आरो, जेनेबा गार्जेन हिसाबैहाय गथ'फोरखौहाय जों एसे मोजां थाल लानांगोन। गथ'फोरा स्कुलाव फैयो नंगौ साइकेलजों, दानि गथ'फ्रा उन्दै उन्दै गथ'फ्रानो बिराद साइकेल लाना फैयो, खिन्थु बिथांमोनहा बोरै फैदों बोरै फैयाखै गार्जेनफोराबो एसे मोजाङै थाल लानांगौ आरोखि, जाहाथे जाथावै जाथायफ्रा दाजाथों आरो जा जिबनावबो जानाङा। आंबो आफा इसोरनाव बोर बियो जाहाथे जोंनाव बेफोरबायदि जाथायफोरा जाहाथे दाजाथों होननानै आङो नैबे भिडिअखौ बानायनाया बेनो। नोंथांमोना भिडिअखौ हायोबा शेयार खालामना हो, जाहाथे सोरबाफ्रा बेफोरबायदि जाथाय जानायखौहाय जुदि मिथियाखैब्ला गार्जेनफ्रा जाहाथे नोंथांमोननि शेयार खालामनायावनो बिथांमोनहाबो भिडिअखौ मोननानै जाहाथे गाव गावनि गथ'फोरखौहाय एसे मोजाङैनो जोथोन लायो बा साबधान जायो आरोखि। बे लास्टआव आं नैबेखौ बुंगोन। आरो जोङो नुयो माने उन्दै उन्दै गथ'फोरा साइकेलजों बिराद सालायना थाङो, बेफोरखौबो जाहाथे गाव गावनि गथ'फोरखौहाय एसे मोजाङै बुजायनानै बा मोजाङै राव बुंहरनानै मोजाङै साइडजों थांनांगौ, मोजाङै सालायनांगौ, मोजां राव जुदि बुङोब्ला निस्सय बिसोरबो लागोन, नङा होमबा? नङाबा बिथांमोनहा ओरैबायदि सोरबाफ्रा जाबायदि साइकेल सालायो माने थायो आरो बिदिनो गावजों गावबो समावहाय माने साइकेल सालायनाय बादिल बोलायो। बे समावनो माने ओरै उनथिंनिफ्राय गारि फैदों ना सिगांथिंनिफ्राय गारि फैदों, बिथांमोनहा गावजों गाव रायलायनायनि बेलायावनो गारिनो साइड होनांगौ ना मानांगौ खुनु फात्ताखौनो लास्लाबा। बिथांमोनाव होमबा बे समावहाय बेयाव माइन्डआव फैया आरोखि, मानो होनोबा बिथांमोनाव बेफोरबायदि साननो हानाय गोहोआनो जाथ'वाखै नालाय। जियानो जादोला, थेवब्लाबो जोंनि माखासे गार्जेनफ्रा सोबनि बेलायावबो जेथिंजायनिबो बे खेथ्रआव आरोना जोथोनखौ लानांगौ, जाहाथे माने बेफोरबायदि जाथाय जोंनाव जाया। आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव नैबे भिडिअखौ लाना फैबाय। होमबा आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो, मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो, जुदि नोंथांमोनासो मिथिसिगोन। जाहाथे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नुयोब्ला कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय, माबायदि मोनदों मोनाखै, आरो माबायदि जाथावखो, आरो माबायदि जानाङामोन, आरो बोरैजाय जाखो, बोरैजाय जानो मोनखो, नङा होमबा? ओंखायनो आङो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय। होमबा आं भिडिअखौ दोनथ'बाय दे, बाय बाय, आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय।